वेलकाम बेक टू गोरलेस चेनेल। जों दिनैनि बे खोन्दो 2नि पार्ट 2 जों सावरायगोन एसिड आरो खारदैया दैजों फिनजाथाय जानानै मा आयन सोमजियो आरो जों मोनथिगौदि एसिडफोरा हाइड्रजेन आयन एबा हाइड्रनियाम आयनखौ सोमजिहोयो आरो गुबुन फारसेथिं खारदैफोरा दैजों फिनजाथाय जानानै हाइड्रक्साइड आयन सोमजिहोयो। बिदिन्थि हिसाबै जों लिरनो हायो। साप'ज आं मोनसे एसिड लाबाय, माबोरै हाइड्रनियाम बा हाइड्रजेन आयनफोरा सोमजियो। साप'ज आं मोनसे एग्जाम्पल लाबाय HCl प्लास H2O, बेजों फिनजाथाय जानानै H3O प्लास Cl बे सोमजिबाय। थामहिनबा बे मोनसे एसिड आरो बे दैजों फिनजाथाय जानानै मोनसे मा हाइड्रनियाम आयन बे सोमजिबाय। थामहिनबा जों हाइड्रनियाम आयन एबा मा बुंनो हायो जों हाइड्रजेन आयन सोमजियो। जेब्ला एसिडा दैजों फिनजाथाय जायो अब्ला हाइड्रनियाम आयन एबा जों हाइड्रजेन आयन सोमजियो बेबायदि बुंनो हागोन। थिग बिदिनो खारदैफोराबो मा जायो, खारदैफोरा साप'ज मोनसे एग्जाम्पल हमबाय आं NaOH, बे मोनसे सडियाम हाइड्रक्साइड आरो जेब्ला जों बेखौ दैयाव फिनजाथाय जाहोगोन अब्ला बेनिफ्राय ओंखारनाय जा फिनजाथाफोर बा आयनफोर बे जाबाय Na+ आरो OH। थामहिनबा नैखौ बुंनाय जायो हाइड्रक्साइड आयन। थामहिनबा खारदैफोरा मा सोमजिहोयो, हाइड्रक्साइड आयन सोमजिहोयो। दा जेब्ला खारदैफोरखौ जों दैजों बा दैयाव जोङो फिनजाथाय जाहोगोन अब्ला बेनिफ्राय सोमजिनाय आयनफोरा जाबाय हाइड्रक्साइड आयन आरो जेब्ला जोङो एसिडखौ दैजों फिनजाथाय जाहोगोन अब्ला बेनिफ्राय सोमजिनाय जाबाय हाइड्रनियाम आयन एबा जों हाइड्रजेन सोमजिहोयो। दा जों बे गोजौनि जा सावरायनायनिफ्राय जों आरोबाव ओरैबायदि लिरनो हायो, एसिड थामहिनबा एसिड प्लास खारदै लोगो नांनानै मा सोमजिगोन, संख्रि आरो मा दै सोमजियो। बेखौ जों सिगाङावबो मोनबोदों आरो जास्ट मोनसे एग्जाम्पल फर्मुला टाइप आं बुजायनो नागिरदों। X + MOH बेनि जा मोननाय फिनजाथायफोर बे जाबाय MX + HOH, अर जों लिरनो हायो H2O, बेखौ जों बिदिबो लिरनो हागोन। बेनिफ्राय जों मिथिनो हायोदि X आरो M बेनि मिनिङा मा। Xनि मिनिङा जाबाय जायखिजाया एसिड जानो हागौ, Mनि मिनिङा जाबाय जायखिजाया धातु जानो हागौ। साप'ज मोनसे एग्जाम्पल लानोसै HCl, बेखौनो लाबाय। बेयाव Xनि मिनिङा जाबाय Cl, जायखिजाया एसिड प्लास सडियाम हाइड्रक्साइडखौनो लाबाय। जेब्ला बे मोननै लोगो नाङो बेनिफ्राय मा सोमजिगोन, संख्रि सोमजिगोन NaCl, बे जाबाय मोनसे संख्रि जाबाय आरो जोबथारनायाव मा सोमजिगोन, दै सोमजिगोन। थामहिनबा नैबे समानथायनि जा एग्जाम्पल बेखौ लिरना होनो हायो। स' बेफोरनो जाबाय संख्रि आरो दै सोमजिनायनि मोनफा मोनफा रोखोम आरो धोरोमफोर, एसिड आरो खारदैनि धोरोमफोर। दा जोङो उनाव सावरायगोन pH नि ओंथिया मा, pHआव बबेनिफ्राय बबेसिम रिडिंफोरा थायो बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन आरो मा pH भेलु थायोब्ला मा सोमजियो बेखौ जों सावरायगोन। बेनिफ्राय जों दा सावरायनो नागिरदों pH माने मा। What is the pH? pH स्केला मा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। दा जेब्ला pH स्केलखौ जों बुंनाय जायो, बे pHनि मिनिङा जाबाय पावार अफ हाइड्रजेन। थामहिनबा जोङो हाइड्रजेननि खाब्रांथिखौ जोङो मोनसे लाव एबा गलिलाव थानाय अबस्थायाव हाइड्रजेननि खाब्रांथिया बेसेबां बेखौ जों नायगोन आरो बेखौनो बुंनाय जायो pH, पावार अफ हाइड्रजेन। जों बेवहाय मोनसे स्केल थागोन, pH ना मोनसे स्केल, बेयाव
मोनसे रिडिं होनाय थायो। बे रिडिंआ जाबाय 0निफ्राय स्टार्ट जागोन आरो जोबथारनायाव मा जागोन 14 सिमहालागै थागोन बे। आरो बेनि जा मिडल थामहिनबा मिडलाव थागोन बेखौ जोङो बुंनो हायो दद्र होननानै बुंनो हायो। बे 7 बेयाव निउट्रेल जायो। आरो जेब्लानोखि आगदानिफ्राय आगसि फारसे फैगोन अब्ला एसिडनि खाब्रांथि थामहिनबा एसिड बे इनक्रिज जालांनो हमगोन। जेब्ला 7नि गाहायाव फैगोन आगसि आथिं फैगोन अब्ला जा एसिडनि खाब्रांथि बे इनक्रिज जालांगोन थामहिनबा H+ बेनि खाब्रांथिया इनक्रिज जालांगोन। आरो जेब्लानोखि जोङो 7निफ्राय गोजौथिं थांगोन थामहिनबा आगदा फारसे थांगोन अब्ला खारदैनि जा धोरोम बेयो इनक्रिज जालांगोन थामहिनबा खारदैयारि आखुआ बांलांगोन। आरो जेब्ला बेयो बांगोन अब्ला OH हाइड्रक्साइड आयना बांलांनो हमगोन। आरो जेब्ला H+ अब्ला बे समाव H+ आयना मा जागोन बेवहाय H+ आयना जोबोर खमथार जागोन। मानो बेथिं खारदैयासो इनक्रिज जायो। थामहिनबा जेब्ला नों 7निफ्राय 14सिम थांगोन अब्ला H+ आयना मोनसे समाव गैया जागोन। आरो जेब्लानोखि 14निफ्राय बे सिंथिं फैयो डिक्रिज जाना फैयो आगसि आथिं फैयो अब्ला H+ आयना बांगोन। आरो जेब्ला OH आयनखौ जोङो आगसि आथिं रुजुनानै नायो अब्ला बेयो जोबोर खम जाफैगोन। नैबेयाव खम जाफैगोन। दा बेनो जाबाय pH स्केलनि मोनथिनो गोनां बाथ्रा। बेवहाय 7खौ दद्र बुंनाय जायो। आरो जेब्लानोखि बे दद्रनि गाहायाव फैगोन अब्ला बे दद्रनि गाहायनि सिङाव pH भेलु थायो अब्ला बेखौ एसिड बुंनाय जायो। आरो जेब्ला बे दद्रनि गोजौ फारसे थाङो थामहिनबा 7 आरो 14नि गेजेराव थायो अब्ला बेखौ बुंनाय जायो जों खारदै होननानै बुंनाय जायो। सरासनस्रायै जोंनि देहायाव मानसिनि देहायाव आरो सासे मानसिनि देहायाव pHनि जा भेलु बेयो 7.0निफ्राय 7.8नि गेजेराव थायो। आरो जों एसिड अखा जों बयबो सिनायो बा खोनादों बेखौ नुवाखै। एसिड अखाया माब्ला हायो जेब्ला pHनि माना 5.6नि गाहाय जायो। थामहिनबा 5.6नि गाहायाव जानो नांगोन थामहिनबा 7नि बे सिङाव थानो नांगोन अब्ला बे जाबाय मोनसे एसिड अखा होनना बुंनो हागोन। थिग बिदिनो गोबां pH जोङो दिहुनना लानो हागोन। आरो बेफोर फरायसा बिथांमोना देनां हायार स्टाडियाव मोनगोन। आरो बेनि अनगायैबो जोङो मोननैसो pHनि भेलु होनो नागिरदों। बान्दार थामहिनबा जोंनि दा देहा सिंनि बान्दार बिदै बेवहाय pHनि भेलुआ बेसेबां थायो बान्दाराव प्राय 1.2 थायो। आरो लेबु बिदै थामहिनबा नारें खमला बेफोरनाव pHनि भेलुआ बेसेबां थागोन बेयाव थागोन 2.2। थिग बिदिनो गोग्गो दै पियर वाटार गोग्गो दैफोराव एबा जोंनि मानसिनि जा थै बेयाव pHनि भेलुआ 7.4 जायो। थिग बिदिनो मेगनेसियामनि गाइखेर बेनि pH माना जागोन 10। सडियाम हाइड्रक्साइडनि pH माना जागोन प्राय 14 आरो थामहिनबा जोबजासिम बे थागोन आरो गोजौथाराव थागोन। बेनि थाखायनो बे मोनसे मा खारदै। थामहिनबा जों बेबायदि गोबां फरायसा बिथांमोना गोजौ स्टाडियाव नागिरना मोनगोन एबा मोननो हागोन। आरो खुगानि जामखनाय जों बयबो खोनादों खुगायाव हाथाइनि जामखनाय जायो। दा बे हाथाइनि जामखनाया माबोरै जायो हाथाइनि जामखनाया माबोरै जायो हाथाइनि जामखनाय बेयो जेब्ला pHनि माना बेसेबां जागोन 5.5निख्रुइ खमसिन जागोन थामहिनबा लेस देन जागोन अब्ला जोंनि जा हाथाइ बेयो जामखनो हमो।
आरो बे हाथाइनि जामख'नायखौ जोङो होबथानो थाखाय मोजां राहाया जाबाय जों जामु जाखांबाय, जामु जाखांनानै गावबा गावनि आदारखौ मोजाङै गावबा गावनि हाथाइफोरखौ बा खुगाखौ जों साफा खालामफिननांगौ, अब्लानो बे हाथाइ जामख'नायनिफ्राय जों बारग'नो हागोन। बेनो जाबाय मोनसे हाथाइ जामख'नायनि गोरलैसिन राहा। बेनि अनगायैबो जोङो माखासे टुथपेस्ट थायो जायफोरखौ जों इउस खालामबा हाथाइया साफा जायो। बेखौ इउस खालामनानैबो जोङो हाथाइनि जामख'नायखौ जों होबथानो हायो। बेनिफ्राय जोङो सावरायनो नागिरदों खोमा बिलाइ। जों बयबो खोनादों खोमा बिलाइ मोनसे जाथोनि बिलाइ। जेब्ला बे बिलाइया मानसिनि देहायाव बा मानसिनि जायखिजाया मोदोमाव नांगोन अब्ला जोंनि मोदोमा खामनाय बादि जायो, थामहिनबा जोङो जोनाय मोनो, मानो, देहाया मानो। आरो बेयो मानि थाखाय जायो? थामहिनबा बेयो मानि थाखाय जायो? खोमा बिलाइयाव ओरैबायदि मोनसे एसिड थायो जाय एसिड नाङोब्ला जोंनि देहाया खामखांनो हमो आरो खामखांनानै जोङो मा जायो? सायो, देहाया मानखाङो। आरो बे जा एसिड, बे एसिडआनो जाबाय मिथानयिक एसिड। मिथानयिक एसिड थानायनि थाखाय बे एसिड थानायनि थाखाय खोमा बिलाइया जेब्ला मानसिनि देहायाव नाङो अब्ला खामनाय बादि साहोयो। दा बेनो आरो जाहोना। आरो जों बे खोमा बिलाइ बा खामनाय बादि साहोनाय बेखौ जोङो बेकिं सदाखौ जोङो इउस खालामनो सोखानो हायो बा होखारनो हायो। बेकिं सदाया मोनसे गुरै सदा बायदि। बेखौ जोङो जा जोनाय जायगा, बे जोनाय जायगायाव जोङो फुननानै गाहोनो हायो। बेनिफ्राय जों दा सावरायनो नागिरदों मिथिंगायाव ओरैबायदि खायसे एसिडफोर मोनो बा मिथिंगायाव मोननाय खायसे एसिडफोरनि मुंनि सोमोन्दै जोङो डिसकास खालामनो नागिरदों। मिथिंगायारि फुंखा भिनेगाराव मा एसिड थायो? एसिटिक एसिड थागोन, खमलायाव साइट्रिक एसिड, थिनथ्लाङाव टार्टारिक एसिड, फान्थाव बिलाथियाव थागोन अक्सालिक एसिड। बेफोर जोबोर इम्परटेन्ट। मानो होनोब्ला एग्जामफोराव माब्लाबा सोङो भिनेगाराव थानाय एसिडनि मुङा मा, बेबायदि 1 नाम्बार फिसा फिसा सोंथि सोङो। अब्ला बेफोरखौ गोसोआव लाखिनाया मोजां। थिग बिदिनो गोखै गाइखेर एबा गाइखेर दाखायाव लेक्टिक एसिड थायो। लेक्टिक एसिड थानायनि थाखायनो जोङो बे गाइखेर दाखाखौ मा जानो हायो, बुजिबायना? बेनि थाखायनो जों बेबायदि गाइखेरा मोनसे दाखा महराव सोलायलाङो। बे लेक्टिक एसिड थानायनि थाखाय जादों। लेबु नारें खमलायाव साइट्रिक एसिड थागोन, मोस्रोमनि खिस्लाङाव मिथानयिक एसिड थागोन। आरो खोमा बिलाइनि सुमु, आं दहाय सिगाङावसो एसे डिसकास खालामबाय, खोमा बिलाइनि जा बिलाइ बेयाव मिथानयिक एसिड थानायनि थाखाय जोङो खोमा बिलाइया जेब्ला जोंनि देहायाव नाङो अब्ला बेयो जोनो हमो, थामहिनबा जोनाय जायगायाव माननो हमो। दा बेफोरखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। आरो जों उननि भिडिअआव जों सावरायगोन बिदिनो ब्लिचिं पाउडार बेफोरनि सोमोन्दै जों सावरायगोन उननि पार्टआव। उननि भिडिअआव फरायसा बिथांमोनजों सावरायफिनसिगोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।